सिगाङाव बयखौबो आंनि डिजिटेल बड' इउटुब चेनेलाव बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो पेन कार्डखौ अनलाइनाव माबोरै डाउनलड खालामो बेखौनो डाउनलड खालामनानै दिन्थिगोन आं। एसे सिगां आं पेन कार्डखौ कारेक्सन खालामदोंमोन। बे कारेक्सन खालामनाय भिडिअखौबो लाबोनाय जायाखिसै। दा दिनै आं बे पेन कार्डखौ माबोरै डाउनलड खालामो बेखौनो डाउनलड खालामनानै दिन्थिगोन। बे पेन कार्डआ पस्ट अफिसजोंबो फैखागोन आरो बे फैनायनि सिगां जोङो जुदि नांगौबा बेखौ अनलाइनाव डाउनलड खालामनानै लानो हायो। एसे खामानियाव नांथारगौबा बेखौ बाहायनो हागोन जों। दा बेखौ माबोरै डाउनलड खालामो भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय, अब्लानो नोंथांमोना डाउनलड खालामनो रोंगोन माबोरै डाउनलड खालामो। दाना आं नैबे क्रोम ब्राउजारखौ खेवनानै लाबाय। दाना पेन कार्डनि नोंथाङा बबे साइटआव बानायदोंमोन पेन कार्डखौ मोननै मोनथाम साइटआ अफिसियेल साइटआ बानायो। मोनसे NSDL, मोनसे इनकाम टेक्सनि, ओमफ्राय मोनसे UTI। दा बेखौ नायग्रोदो नोंथाङा बबे साइटनि नोंथांनि पेन कार्डआ किबुजों बेलथायनानै नायबानो नुगोन। बे साइटआव थांनानै डाउनलड खालामनानै लानांगौ बबे साइटनियाव। आंना NSDL मोन, बेनिखायनो आं NSDL पेन कार्ड लिरना होनोसै। NSDL पेन कार्ड नै डाउनलडबो ओंखारखाबाय। आं पेन कार्डल' होग्रोनोसै। नैबाव ओंखारखाबाय नै गेट इ पेन डाउनलड। नैबे गोजौआव सोना होनोसै आं होबाबो। आं नैबे थ्रि डटआव थांनानै डेस्कटप साइटखौ अन खालामना लाखाबाय। ओमफ्राय दाना बिनि उनावहाय पेन कार्डखौ डाउनलड खालामनांगोन नालाय नैबेयाव नै आंना NSDL नि साइटआव बानायनानै दिन्थिगोन आं, बेनिखायनो NSDL साइटआव फैबाय। नोंथांमोना बबे साइटनियाव एखेखा प्रसेसा, एसेल' आलादा जानो हागौ होमबाबो। ओमफ्राय दाना आं डाउनलड खालामगोन नालाय नैबे इ पेनाव, नैबे इ पेनाव सोना होबाय आङो। ओमफ्राय दा बिदि ओंखारबाय नै। दाना नै नोंथाङा जुदि पेन गोदान बानायदोंबा एबा ना कारेक्सन खालामदोंबा एक्न'लेजमेन्ट नाम्बार मोनो, बेखौ बेजोंबो डाउनलड खालामनो हायो। नोंथांना माने पेन कार्डजोंबो बानायनो हागोन। गोदान बानायदोंबा नैबे एक्न'लेजमेन्ट नाम्बारजों बानायनांगोन। नोंथांमोना जुदि पेन कार्डखौ गोदान बानायबाथ' डाइरेक्ट मोनग्रोआ, जाखांनायनि उनावसो मोनो, होमबा बेखौ खालामनो हागोन। आरो जुदि नोंथांना कारेक्सन खालामदों एबा दंखायोबा पेन कार्डआ, अब्ला नैबे पेन कार्ड मिन्थिखायोबा अब्ला नैबे पेन कार्डखौ सेलेक्ट खालामनो हाबाय। आं पेन कार्डखौनो सेलेक्ट खालामबाय, बुथारना होबाय। दाना बाव पेन कार्ड नाम्बारखौ होनोसै, नैबेखौ होबाय। गोजौआव पेन कार्ड नाम्बार होबाय, बिनि उनाव आधार नाम्बारखौ होबाय, ओमफ्राय दाना डेट अफ बार्थखौ होबाय। ओमफ्राय नैबे बक्सआव टिक मार्क होबाय। दाना गाहायाव फैनानै नैबेयाव मोनसे खेबसा दङ, खेबसाखौबो होगोन जों। खेबसाखौ होखांनायनि उनाव दाना नैबे साबमिटआव होना होनोसै। दाना ओंखारबाय नै। आरो मोनसे खोथाखौ आं खोन्थानो बावदों, जुदि नोंथांमोना पेन कार्डखौ कारेक्सन खालामदोंबा मोनसे जिमेल होफा। मानो होनबा बे जिमेलावसो फैयो जोंनि माबाया, पेन कार्डआ जिमेलावसो हरो। बेनिखायनो कम्पालसारि जिमेलखौ होफाबानो जाबाय। आंनाबो कारेक्सन खालामनायखाय होफादोंमोन। दा जिमेलखौ होबाय। दाना होबाय माने बाव ओंखारखाबाय, बेजों दंखायोमोन नालाय, बेनि लिंक जाखानायखा नालाय, ओंखायनो जिमेलखौबो होबाय गावसोरनो। आं पेन कार्डजों आधार नाम्बारजों फिलआप खालामदोंमोन, दा ओंखारबाय। दाना नैबाव माबा फैदों नै, OTP मोनसे फैगोन। OTPखौ बबेयाव लानो नै, गोजौआव मोनसे इमेल दं, ओमफ्राय मबाइल नाम्बार दं, ओमफ्राय बट दं, माने मोननैयावबो बा बट होनो हागोन। आं नैबे इमेलखौ होना होनोसै। आं मालायनिसो कारेक्सन खालामदोंमोन नालाय, बेनिखायनो आं मबाइल नाम्बाराव OTPखौ बिहरला। आं जिमेला आंनिमोन, आंनिखौनो होखादोंमोन आं, जाहाथे बिहरबाय थानाङा, बेनिखायनो आं जिमेलखौ सेलेक्ट खालामबाय। ओमफ्राय नैबे हियार बाय टिक मार्क सोना होबाय, ओमफ्राय जेनेरेट OTP आव होनोसै। अब्ला बे जिमेलाव OTP मोनसे थांसै, बे OTPखौ नैबे फिलआप खालामनांसिगौलाय। दाना आं कपि खालामनानै लाबोबाय। दाना नैबे पेस्ट खालामसै, नैबेनो नाम्बारा। ओमफ्राय दाना नैबे भेलिडेटआव सोना होनोसै। नैबाव मेसेज फैबाय नै, खोन्थाबाय। थेंक इउ फर इउजिं फेसिलिटि अफ इ पेन कार्ड। ओमफ्राय इयर रिक्वेस्टेड इज
proceed successfully and e-pen is sent at your Gmail ID link on your PAN card नैबे नाम्बारजों लिंक जानाय Gmail ID आव हरबाय होनना बुंदों बिसोरो दाना नायनोसै Gmail आव थांफिननानै नैबेनो नै मेसेजआ फैबाय Gmailआ नैबेनो दाना मोननै फाइल फैदों नैबे जिप फाइल बियो ओमफ्राय नैबे PDF फाइल दा आं बे PDF फाइलखौ डाउनलड खालामनोसै नै डाउनलडबो जाबाय बेना पासवार्ड थायो बे माबाना पेन कार्डना बे पेन कार्डनि पासवार्डआ बे माबायानो डेट अफ बार्थआनो गासैबो माबा जागोन बियो 1 तारिख बा 01 जागोन ओमफ्राय मासआबो जुदि माबाबा 2 मास बा फेब्रुवारि बा होमबा 02 होनांगोन आं गासैबो होजोबनांगौ जुदि सिगाङाव माबाबा 0 होदेरबानो जाबाय आं होनानै माबानोसै सिगां डेट जागोन ओमफ्राय बिनि उनावहाय मास ओमफ्राय बिनि उनावहाय इयार जागोन गासैबो होजोबनांगौ नैबेनो नै पेन कार्डआ PDFआ आं प्राइभेसिनि थाखाय ब्लार खालामना होबाय अब्ला नोंथांमोनाबो बेबायदिनो डाउनलड खालामनो हासिगोन इमारजेन्सि समाव जुदि नोंथांमोना पेन कार्डखौ लांफायाखैबा अनलाइनावबो डाउनलड खालामनो हागोन जुदि रोङाखैबा माबा एसे उसुबिदा मोनदोंबा कमेन्ट खालाम आं रिप्लाय होनो नाजागोन दिनैनि थाखाय एसेनोसै होनबा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों थेंक इउ